Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै सानदों जानांगौ बर'नि मुंदांखा फावखुंग्रि जेनिफार दैमारि बिथाङा मा जादों होनना। स' लोगोफोर नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर बैफोर गासिबो बर'नि मुंदांखा कमेडियान फावखुंगुर लोगोसेनो सावथुन दिहुनगिरि बिथां प्रबिन मैथा बर'नि डाइरेक्सन खालामनायाव फैनो गोनां फाइल मुंनि गोदान मोनसे आपकामिं बड' मुभिनिसो। लोगोफोर बे सावथुननि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों निजिरा बसुमतारी बिथां आरो प्रडिउसखौ खालामदों सन्जय नार्जारी प्रभा रानी फिल्म प्रडाक्शन। ओमफ्राय लोगोफोर बे सावथुनाव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जेनिफार दैमारि बिथांजों लोगोसे बरुन, अरगें, राइबेल, कामेश्वर, बिदां, निजिरा आरो बर'नि गोबां माखासे आर्टिस्टफोरखौ जों बे सावथुनावहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे सावथुनखौ जोङो प्रभा रानी फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय नुनो मोननो हागौ। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे सावथुनखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।